पिनजिलिनि रिसर्ट जों दिनै बे सराइबिलनि खाथियाव थानाय रायमना नेशनेल पार्कजों लोगोसे आरोबाव गोबांथार हादरनि मानसिफ्रा बे पिनजिलिनि रिसर्टआव फैयो। जों दा बे पिनजिलिनि रिसर्टआवनो बिथांनि बे सिङाव मा दं जोङो फारि फारि नायबिजिरनोसै आरो बेहाय मा मा जाग्रा लोंग्रा थाग्राफोर आरो बिथांनि न'खरनि बिगोमाजोंनो जोङो लोगो हमनो थाखाय जाय बे पिनजिलिनि रिसर्टनिनो मालिक बिथांखौबो लोगो हमनो थाखाय जों थांगासिनो नैबे लामाजों जों थांगासिनो नै बे पिनजिलिनि रिसर्टनि जानो हागौ गुबुन गुबुन हादरनि दावबायारिफ्रा बे जायगायाव रायमना नेशनेल पार्कआव गिदिंफैनायाव बेखौ नायनो फैयो आरो बे जायगायाव लोगोसे थाफैयो। बेनिखायनो थाग्रा जायगाफोर नांगौ। इसोरा जोंनि जेरै न' बां गासै सोरजिदों मिथिंगानि अखा मिथिंगानि बार दै बारहुंखा सान्दुंनिफ्राय रैखाथिनि थाखाय जेरै न' बां होयो गोजान हादरनिफ्राय फैनाय बे सुबुङारिफ्रा दावबायारिफ्रा जेरै बहा थानो बेनिखायनो बे पिनजिलिनि रिसर्टआव गोबां सुबुंफ्रा दावबायारिफ्रा थाफैयो। जोंनि नैबे जायगायाव हाबफैबाय आरो नोंथांमोना नुगासिनो नैबे पिनजिलिनि रिसर्टनि मोजां थाग्रा जायगाफोरखौ नै पार्किं आरो मोजांथार नैबे थाग्रा जायगाफोरनि नै गेलेग्राफोर जायगा नै नोंथांमोना मालाबा पिनजिलिनि रिसर्टआव फैयोब्ला नैबे जायगा बे थाग्रा आरो मोजांथार फिसा फिसा न'साफोर नै मोजां बिफाङा गोमो बिलाइआ गोमो समायना रमायनानि गोमो बिराद समायना ना फरेननिफ्राय लाबोनाय नै बे पिनजिलिनि रिसर्टआव मोजां थाग्रा जायगाफोर दं बे न' बां आरो बिनि फोथाराव जों फैदों नै मोजांथार बे जायगायाव आखिना दोननाय एबा महर बोना जानाय बे गां गोनां मा दाउनि गां बेलाय आरफनि आरो बे जायगायाव नै गथ'फोर गेलेग्रा ओंखायनो बे जायगायाव गोबां गिदिंनो फैनाय रिसर्टआव जाय साहा लोंग्राफोर खथा खथा जाग्रा जायगाफोर दं बे जायगायाव अन्दागा लोगोफोर नोंथांमोना मालाबा सराइबिल फारसे फैयोब्ला बे जायगायाव फैनो हागोन आरो बे जायगायाव लोगोफोर गेलेग्राफोरबो दं मोजांथार गांसोफोर समायना गांसो आरो बे गांसो सायावनो मोजां मोजां सावगारिफोर आखिना दोननाय दं। जों दा बे जायगायाव हाबफैबाय पिनजिलिनि रिसर्टआव नै पिनजिलिनि रिसर्ट माबाना नोंथांमोना जों दा सायाव नायगासिनो दं समायना रमायना जों बे पिनजिलिनि रिसर्टनि सिङाव दा हाबलांगासिनो दं नायदो फरेनार्सफोरबो फैदों गोबांफोर बेनिखायनो जों दा बे जायगायाव लागासिनो दं। नै जों हाबबाय बे हटेलनि सिङाव जों हाबलांनोसै खथाखौ जोङो नै हाबलांनोसै जिरायग्रा नै आदसा बे रुमा जोबोद डाबल बेड ना बेयो डाबल बेड आरो बेहाय गोबां गुबुन गुबुन हादरनि मानसिफोर थाफैयो आरो नैबे बे जायगायाव जिरायग्रा आरो टिभिबो दंफायो नन एसि ना एसि बे एसिबो दं आरो बेनिफ्राय बे गासैबो जों दा हाबनोसै आरो बे रुमाव नायदो बेखौहाय होनो क्वाड रुम माने साब्रै आदसा बे साब्रै आरो ओमफ्राय एसि ना नन एसि एसि बेनिफ्राय बेसेबां मा हिसाबै लायो बेखौ बिनि दामाथ' दा जों मेनेजाराव सोंदिनि मेनेजाराव जों सोंनाय जागोन आदसा जेबो नोंथांमोना बे रायमना नेशनेल पार्क बे जायगाखौ नायनो फैनायाव नोंथांमोना बे जायगायाव थाफैनो हागोन मानोना इसोरा जोंनि थाखाय थानो थाखाय न' बां जेरै होदों मिथिंगानि अखा सान्दुं बायदिसिना बारफोरनिफ्राय रैखाथिनि थाखाय इसोरा जेरै न' बांखौ सोरजिदों बेनिखायनो थानायनि थाखाय सोरनिबा न'आव थानोबो जायगा गैया
जेरै गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैनायफोर आरो बेबायदिनो जोंनि बे इण्डियानि मानसिफ्राबो थानो थाखाय आलासिफोर फैनायाव बे जायगायावबो नोंथांमोना गावनि सुबिदा बायदि थाफैनो हागोन आरो बे फिनजिलि रिसर्टनि बिगोमाजों जों दान्दिसे उनाव जोङो मेनेजारजों रायज्लायगोन नै बे गासैबो मोजांथार थाग्रा जायगा 5 स्टार हटेल बायदिखा नैबे गासैबो नै बे लेट्रिन बाथरुमफोर बे गासैबो बाहायबो मोजांखा लेट्रिन बाथरुमफ्रामबो दै गुदुंनि थाखायबो जायगा दंखायोनो मालाबा एसे जिरायनानै जों लानांसै फै ज' जिरायसै अनजाग्राफोर दिनै जोङो बे ज्योति प्राइभेसि चेनेलनिफ्राय जों बे जायगा नुजाफैनो हाबाय आरो जोङो बे फिनजिलि रिसर्टआव सफैनायजों लोगोसे नै जोंनि गेजेराव जाय बेनिनो बिगोमा बिथांखौ जों लोगो मोनो बिथाङा सासे जोहोलाव देरफुनाय बायदि नुयो अब्लाबो बिथाङा जेरै गोबां हादरनि एबा खाथिनि मानसिफोरखौ अननायजों जायगा होनायजों गोबां सुबुंफोरखौ सेवा खालामदों बाहेर मात्र रांखावरि लुबैनायनि थाखायल' नङा अखा बांखा मिथिंगानि बारहावा जाथायफोरनिफ्राय रैखाथिनि थाखाय बे सराइबिल एबा रायमना नेसनेल पार्कखौ नायनो फैनाय गासै बिजिर खालामनाय मानसिफोरनि थाखाय बिथां बे फिनजिलि रिसर्टखौ खुलिनाया बिथांनि जिउआव इसोराव थानानै नैबेखौ जोंनि थाखाय होनो मोनसे गोग्गाथाव आरो बेजों जों बे रुमखौ दा नुगासिनो दङ नैबे जायगा रुमा बाहाय रिसेपसन आरो बे रिसेपसन बे जायगायाव बाहाय मेनेजार थायो लोगोसे जों दा बाहाय नुगासिनो दं आरो बे रुमा बे जायगायाव माखासे लोंनाय जानाय आरो माखासेफोरबो रेस्टुरेन्टफोरबो दङ बे जायगायाव जोबोद समायना नोंथांमोना मालाबा फैयोब्ला नुनो मोनगोन बे जायगायाव गोबांथार बेहाय कास्टमारफोर दं आरो बे जायगाया मोजांथार नै फिसा फिसा आरो फोथार गेलेग्रा मोजां जायगाफोर निजोम समायना आरो बे जायगायाव बार खोलो खोलो बार बारनाय मिथिंगानि समायना बेनिखायनो नोंथांमोना बे जायगायाव नै सानडे स्पेसियेल मा नै बाहायबो लिरनाय दं चिकेन दाम बिरियानि मम' नै जोङो दा खुलुमबाय अनजायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै आं बे ज्योति प्राइभेसि चेनेलनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरबाय आरो बे समाव आं दिनै बे फिनजिलि रिसर्टनि सिङाव हाबफैनो मोननानै जोंनि अनजायग्रा जाय आङो बेखौ फंबायखौनो लिंनोसै जाय फंबाया दिनै बे फिनजिलि रिसर्टनि मा बिबानाव दं ना बिगोमा ना नोङो माबा मोनसे बिबानाव दं बेखौ एसे गावनि मुंजों नोंथाङा एसे मा बिबानाव दं बेखौ मिथिहोग्रोनो हागोन नामा खुलुमबाय आंनि नामा निजोम बसुमतारी एट प्रेजेन्ट आङो बे फिनजिलि रिसर्टनि मेनेजार हिसाबै खामानिखौ मावगासिनो दङ जोबोर दा जों बिथांनि खुगानिफ्राय मिथि मोनबाय बिथाङा बे फिनजिलि रिसर्टनिनो बिगोमानि सिङाव थानाय बियो मेनेजार हिसाबै बिथाङा बे हाबाखौ मावगासिनो दं जोबोर गोजोनथाव जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि हटेल खुलिनाय एबा जोंनि माखासे इनकाम सर्सनि थाखाय मानोना जों गोबां मानसिफ्रा साख्रि बाख्रिल' नागिरो नाथाय जों गावनि आथिङाव गसंथानो थाखायबो जों बेबायदि खुलिनानै गोबां सुबुंफोरखौ जोङो नाजावनो हायो सेवा खालामनो हायो दा बेजों लोगोसे आङो दा नोंथांनाव सोंबावनोसै आच्चा बे फिनजिलि रिसर्ट फिनजिलिनि मिनिङा मा बेखौ एसे मिथिनो हागोन सोरबा मानसिनि मुं ना माबा मोनसे गोथौ ओंथि हाबनाय दं बेखौ निस्सय गोबां मानसियानो बे कुइसनखौ सोङो खालामो आरो आं दिनैबो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों बेखौ मिथिहोनो मोननानै खुब गोसोआव गोजोननाय मोनो ओरैनोथ' बियो फिनजिलिन अर्थ'आ इंराजियावबो जेबो बिदि स्पेसिफिक मिनिं गैया नाथाय बियो साथाम मानसिनि नामखौ सफा लानानै मोनसे कम्बाइनेसन खालामनानै बे फिनजिलिन मोजांथार नामखौ अर्थ गोनां मोनसे वर्ड्स बेखौ दिरुनदों आरो फार्स्टआवनो बिगोमा अनार फार्स्टआवनो जाहैबाय फिन PIN बे मोनथाम आखर बेजों अनारनि नाम थाङो पिंकु नार्जारी ओमफ्राय बिनिफ्राय मिडलआव दङ जाहैबाय जिल बे जिलजों थाङो जिलिना नार्जारी जायानाखि बे अनारनि वाइफ आरो लास्टआवहाय आरो मोनथाम लेटार दंहैबावो LYN बिजोंहाय मा जायो बिसाजोनि नाम थाङो आरो ब्राइटलिन दा बे साथाम मानसिनि नामखौ सफा लानानै सम्पुर्नबा बे फिनजिलिन वर्ड्सखौ दिरुननाय जादों आरो
मानोना न'खरनि अनलायनायनि खौसेथि गोरोबथिखौ बे नामावनो मिथिजोबो आरो बिसोरनि बिफा आरो बाहाय बिसि आरो लोगोसे फिसा दं बिसोरनि गोथौ अनलायनायजों बिसोरनि नामखौ बेखौ फिनजिलि रिसोर्टखौ जों मोननो हाबाय अब्ला अनजायग्राफोर जाय बिथाङा दिनै बे फिनजिलिनि गोथौ मिनिंखौ जोंनो मिथिहोनायाव जों गोजोननाय मोनबाय आदसा बे फिनजिलि रिसर्टखौ जेब्ला रिसर्ट खुलिनायनि थांखिया मा थांखिखौ लानानै खुलिदों नेशनेल पार्क खुलिनायनि उनाव ना सिगाङावनो खुलिखादोंमोन बेखौ एसे बुंनो हागोन ना ओरैनोथ' सिगाङाव बिदि रेजर्ट बा बायदिसिना खुलिगोन बिनि जे साननो हानायनि केपासिटियानो बे ओनसोलाव गैयामोन आरो खारन बे जोंनि रायमना ओनसोला ओरैबायदि बेकवार्ड एरियामोन बेबायदि जे माबा मोनसे अनुस्थान प्रतिष्ठान जों खालामनानै बिजनेस खालामनानै जानो हागोन बिनि परिबेसानो माने गैयामोन आरो बाट आफ्टार 2021 जेब्लानाखि 2021नि 5 जुनावहाय रायमना बे रिजार्भ फरेस्टखौ नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयार खालामो बे टाइमनिफ्राय गोबांथार जोंनि भारतनि सिंनिफ्रायनो माखासे टुरिस्ट जायफ्रानोखि बेरायनो मोजां मोनो बिथांमोना जोंनि रायमना नेशनेल पार्कखौ नायफैनो हमजेनो बा भिजिट खालामफैनो टुरिस्ट हिसाबै फैजेनो आरो दा बिदिनो फैनानै हाइलाइट जालांबाय आरो गुबुन कान्ट्रिनिफ्रायबो जेनेबा आमेरिकान ओमफ्राय फ्रान्स इंलेन्ड बेफोरनिफ्रायबो फैनो हमबाय नाथाय बिसोरखौ जुदियोबा जोङो हस्ट खालामोमोनब्लाबो फरेनारफोर भिजिट खालामोमोनब्लाबो बिसोरनो थानो होनो हानाय केपासिटि थानायनि मोजां सुबिदाफोर जानायनि मोजां सुबिदाफोर बेफोर ओरै ओनसोलाव गैयामोन आरो दा बे गुवार जायगाखामोन नालाय ओमफ्राय इभेन जोंनि जे अनार पिंकन नार्जारि बेबो बिथाङा बे न'खौ जे बिदि रेजर्ट खालामगोन होननानै बियो लुवाखैमोन आरो उनाव गाव माने थानो होननानैसो बियो लुदोंमोन खिन्थु सानबाय जे फरेनार्सफोरबो जोंनियावहाय फैबाय भिजिट खालामफैबाय बेफोरखौ हस्ट खालामनो थाखाय जोंनो मोजां मोनसे रेजर्ट बा हटेल नांगौ जेराव बिसोरखौ जों एकमडेट खालामनो हागोन दा बेफोर नोजोरखौ गासैखौबो लाखिजोबनानैसो उनावहाय नैबे फिनजिलिन रेजर्टखौ खुलिनाय जाहैबाय आरो बे बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा मानोना गुबुन हादरनिफ्रायल' नङा जोंनि इण्डियानिफ्रायबो फैयो नाथाय सोरनिबा न'खर खरमा गोष्ठीफोरबो गैया बिथांमोना बबेबा हाग्रायावबो थानो हाया बबेबा बे फरेस्टनि बे सिङावबो सोरबा बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसफ्रावबो थानो हाया बेनिखायनो बिथांमोनखौ गोजान हादरनि एबा जोंनि खाथिनि एबा सोरबा जोंनि आसामनिब्लाबो जोंनि बे वेस्ट बेंगलनिब्लाबो बिथांमोनखौ दोननो थाखाय बे मोनसे मोजां सुबिदानि थाखाय माथ्र' रां खामायनायनि थाखायल' नङा बिथांमोननि थानायनि मोनसे राहा होनाया बिसोर मोजां साननायनि थाखाय जाय बिथांमोना बे साननाया मोजां मानोना बिथां गावनि बिजनेसनि थाखायल' नङा बेनिखायनो बे बयनिबो थाखाय बे साननाया मोजां जादों आरो बेजों लोगोसे दा आं बेखौ मिथिनो लुबैदों नैबे हा बिगोमाया बेयो गावनिनो हाखा ना बे भारा ना सोरनिबा हायावसो बेखौ बे फिनजिलि रिसर्टखौ लुनाय जादों बेनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन ना निस्सय बे जोबोद गोदान कुइसन बे कुइसनखौ रावबो खालामाखैमोन बेखौ मिथिहोनो मोननानै आं जोबोद गोजोनगोन बे हाया जाहैबाय बे मालिकनिनोखामोन न'आवनि गावनिनो अन हा बेवहाय सोरनिफ्रायबा लिस्टआवबो लानाय जायाखै बा बायनायबो जायाखै आरो खालि बै जों लामा ससे मोजां बानायनो थाखाय बे लामाखौल' एसे लादेरनाय जादों आरो बाद बाखिथ' बे जेसेबांनाखि बे फिनजिलिन रेजर्टनि जे एरिया बियो बे मालिकनि बिफानि नामावनो गासैबो दंखायोमोन आरो बे आदसा बे जाय बे फिनजिलि रिसर्टनि बिगोमाया बियो माबा मोनसे अफिसाव खामानि मावो ना माबा बिजनेस खामानि मावो ना थिकादारफोर माबाफोर मावो नामा बेखौ मिथिनो हागोन ना निस्सय बे जोंनि फिनजिलिन रेजर्टनि मालिकआ ओरैनोथ' प्रफेसनेलि बिथाङा फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर दा बिथांबायदि मानसिखौ जोंनि बे एलेकायाव बा जोंनि बर' समाजाव नांगौ मानो होनना बुङोब्ला बिथाङा जुदि बेबायदि खुलियामोनब्ला जानांगौ दायो एट प्रेजेन्ट फिनजिलिन रेजर्ट खुलिनानै होनायनि उनाव फिनजिलिन रेजर्टआवहाय खमसे खम 8निफ्राय 10थासो न'खरा दा थांनानै दं आरो बे रिजर्टनि गेजेरजों माखासे आनइमप्लयडफ्राबो सल्भ जादों माखासे जोंनि इउथ्सफ्रा जायफ्रानाखि संनाय खावनाय बायदिसिनायाव गोरों नङा होमबा लेखायाव एसे गोरों बिथांमोना मा जायोमोन
जोंनि बे एलेकायाव मोजां बिदि सुबिदाफोर मावनो थाखाय अपरचुनिटि मोनैयाव बिथांमोना गोजान जायगायाव थांनानै बेंगालर दिल्ली हायद्राबाद चेन्नाइ बेफोराव थांनानै खामानि मावनो गोनां जायोमोन आरो दा नाथाय बैबायदि गोरों माखासे गथ'फोरखौ सेंग्राफोरखौ फिनजिलिन रिजर्ट खुलिनायनि उनाव जों बे फिनजिलिन रिजर्टआवहाय इनभल्भ खालामनानै जोंनि लकेलावनो बिसोरनि जे कुवालिटि बेखौ जोङो मोननो हाबाय आरो दा बे यांस्टारफोरखौहाय बिथां जोंनि अनार मानगोनां पिंक' नार्जारिया बे रिजर्टनि थ्रुयै माने इमप्लयि खालामबाय आरो एंगेज खालामनानै दोनबाय बिनि थ्रुयैनो माखासे 8निफ्राय 10 न'खरसिमा बियो दा सारभाइभ जानानै दं आरो सास्टेन जानानै दङ दा बेफोरबायदि सानामोनब्ला खालि गावनि थिखा खालामनाय बा दस्रा दस्रि गावनि सेल्फनि थाखायल' जुदि सानोमोनब्ला नाथाय बेबायदिखौ बियो खालामालासेबो थानो हायोमोन आरो खिन्थु गावजों लोगोसे लिभ एन्ड लेट लिभ होननाय बाथ्राखौ जोंनि मानगोनां अनार पिंक' नार्जारि बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय आरो आदसा बेयो साबसे गथ'फोर दं एबा बेयो माबायदि बेसेबां बैसोनि भेरि यांस्टार बिथाङा हाबा जानायाबो बावाखै मथा मथि 3 इयार्सल' जादों हाबा जानाया ओमफ्राय बिनि गथ'आ 2.5 बोसोरसोनिल' गथ' दं आरो हिन्जावसा गथ' भेरि यांस्टार बेनि गथ'नि नामखौबो लाफादेरनाय बे फिनजिलिराव बाहाय बे माने फिनजिलिन वर्ड्सआनो इनक्लुसिभ जाबाय आरो फिनजिलिन वर्डआनो इनक्लुसिभ जाबाय जेरावनाखि बिफानिबो ससे नाम दं बिमानि गेजेराव दङ आरो लास्टावहाय फिसाजोनि नाम दंहैयो आरो जोबोर गोजोनथाव दा आं बेजों मिथिबावनो लुबैदों बे फिनजिलि रिसर्टआव मोनसे रुम आरो बेसेबां बेसेननि होनाय बे आरो नन एसि एबा एसि बेफोरखौ लानानै एसे बुंनो हागोन ना बबेबो मोनसे खथासिम दं मोनसे रुमसिम दं दासिमहालागै जोंनि बे फिनजिलिन रिजर्टआवहाय जोंहा गासै 7टा रुम दङ 7टानि गेजेराव मोनबाया एसि आरो 2 रुमा नन एसि दा प्राइसआबो बेलेग बेलेग रुम बाय रुम जोङो नन एसि 2ल' दं जोंहा डिलाक्स रुम नन एसि बेखौहाय जोङो बांद्राय लानाय जायाखै जास्ट रिजनेबल प्राइसआव जों हगारदों बेनो जाबाय 2500 2500 आरो डिलाक्स रुम एसि बेखौ जोङो 3000आव होदों आरो जोंहा सुपार डिलाक्स दङ बेखौ 3500 आरो मोनसे सुइट रुम दङ जेरावनाखि 3 थानो हायो बेखौहाय जोङो 4000आव हगारदों आरो नै एट प्रेजेन्ट जेराव जोङो दङ क्वाड रुम बेनो देरसिन रुम बेखौ जोङो 5000आवहाय जों होदों आरो 5000आव बेवहाय 7 मानसि थानो हायो आरो 7नि बारा फैयोब्ला जों मेट्रेस टेट्रेस लानानै होनानै जों बहायनानै होयो आरो मथा मथि बे हलाव बुंनो थाङोब्ला 6-7 जन मानसि आरामसे एकोमोडेट जानो हायो जोबोर मोजां दा आङो दा बाहाय नुफैनानै आंबो मिथिबाय बाहेरायाव थांनानै जेब्ला आंबो फरेनाव थांनानै मिथिबाय जेब्ला आंबो जेरुजालेमाव थांदोंमोन माखासे रुमफ्रा खिन्थु जोंनिजों बे मिलाया आं जेब्ला दिल्लीयावबो दंहैयोमोन माखासे माखासे थानाय जायगाफ्रा बे बुंनो थाङोब्ला गोरोबा मानोना बिसोर 20,000 गाहाम गोलैयो बेखौ नायोब्ला नाथाय जोंनि थाखाय बेखौनो बिराद गोबां सानगोन नाथाय दा बेनिखायनो जोंनि जायफ्रा फरेनार्सफ्रा फैनानै बे जायगायाव थाफैयो गावसोरनि बै थानाय जायगा आरो बे जायगाजों जोबोर खमावसो मोनफैदों आरो जोंनि गोबां मानसिफोरखौ हेल्प खालामनाय बायदि जादों जों गोबां दा मिथिनो मोनबाय नोंथांमोनाथ' गोबां बिबांनि थाखाय लानाय जायाखै गोबां बाहाय सोरबा दुखुथिया मानसिफ्राबो हावरियाफ्राबो थाफैनो हानाय माखासे बोलोखौ जों नुनो मोनदों दा आं बेनिफ्राय मिथिबावनो लुबैदों नोंथांनिफ्राय बे जायगायाव मा आइटेमनि जानायफोरखौ जों मोननो हायो दा बेसेबां भेलुफोरखौ एसे बुंनो हागोन नामा मा रोखोमनि जानायफोरखौ जोङो मोननो हायो दा बेखौ एसे बुंनो हागोन नामा जानायफोरबो दंफायो दा बेखौ एसे बुंनायसै जेनेबा बर्थमान जोंनियावहाय जानायनि आइटेमाव जोङो मेनलि इन्डियान आइटेम्स आरो चाइनिस आइटेम्स आरो खन्थि बे मोनथामखौ लानानै जोङो जोंनि बे रेस्टुरेन्टखौ
जों सोलिगासिनो दं आरो प्लास इन्डियान थालि सिस्टेमाव जोंहा माखासे बर'नि जे जोंनि ट्रेडिसनेल फुड अनला नारजि बेफोरखौ जोङो एडिसन खालामना हरो आरो मोजां बेखौ बर'नि जायगायाव दा जाय मोनो नामा येस नारजि मोनो साम' ओंख्रि मोनो नामा बेखौहाय जोङो लाथ'वाखै खिन्थु आस्थे आस्थे जों बेखौ दोनलांगोन आरो दा माने गोबां मानसिफ्रा नट अनलि बड' पिपोल जायफ्रानाखि जोंनि बे ट्राइबेल एरियायाव थानानै जों बर' हारिफोरजों जिउ खुंफानाय साखाथि फाखाथि थानाय गुबुन हारिफोर बिथांमोनाबो फैनानै माने जोंनि बर'नि ट्रेडिसनेल फुडखौ बिसोरो सोंफैयो आरो जानायनो अनला दाउफोरखौ जानो सोंफैयो आरो दा बेनिखायनो जोङो मा खालामबाय जेनेरेल हिसाबै जोङो बेखौहाय इन्डियान थालि सिस्टेमाव नोङो लकेल चिकेन थालि लायो ना फिस थालि लायो बे गावबा गावनि खोथासो खिन्थु बेजों जोङो बेखौ प्लास खालामहरो आरो एडिसन नारजि ओमफ्राय बे अनला बेखौ आरो जाहाथे एटलिस्ट गुबुन हारिफ्राबो फैनानै जोंनि बर'नि ट्रेडिसनेल फुडखौ टेस्ट खालामनानै मोनसे फिल मोनहैनो हायो बे मोनसे नोजोरखौ लानानै जों बेखौ बानायनाय जादों आरो जोबोद गोजोनथाव जोंनि बर'नि खाजाखौथ' जों मिथिगौ अनला ओंख्रि होनब्ला बिराद जोंनि बर'नि मोनसे फेभारेट बेजों लोगोसे नारजि ओंख्रि आरो बेजों लोगोसे आरोबाव खुसियाफोर गांजेमा बाथोनफोर बेफोरखौ मोना गांजेमाखौथ' दा बियो रेयार जालांबाय नालाय बुस्थुआ मोननो थांनो नागिरला दा अब्लाबो जोङो नाजायो आरो मोनब्लानो जोङो बेखौ लाबोयो गांजेमा बेखौहाय आजिखालि दुब्लिफ्रावबो मोननो थांनो नागिरला बोथियाफोरखौ फ्राय खालामनायफोर मोना बोथियाखौथ' बेखौ मोनो बोथिया मोनो ओमफ्राय नायाथ' जोंनावहाय सब समाय लकेलानो थाबाय थाखायो जोंहा खाथियावनो संगस दैमा दंखायो जों बिनिखौनो जों लाबोनानै होयो आरो लकेल ना मोनजायो लकेल ना फुख्रिफोरनि नाफ्राथ' इउरिया होजोबनाय संकसनि नायाथ' बिराद फ्रेस लकेल जाहैबाय संकसनि नाखौबो बाहाय मोननो हायो संकसनि नाखौ दैलि जोंनाव संकसनि ना मोनगोन आरो बेनि थाखाय जायफ्रा दा जोङो अनजायगाफोर नोंनि नामखौ मा होनोमोनलाय निजोम बसुमतारी आदसा नोङो दा माबा मोनसे हटेल मेनेजमेन्ट लाखानाय ना नोंथाङा डाइरेक्ट बाहाय मेनेजार सिस्टेमै मोननाय बेनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा बहा आरो नोङो बेसेबांसो नोंनि क्वालिफिकेसनखौ एसे जों मिथिनो लुबैदों ओरैनोथ' आंनि एकाडेमिक लाइना टटेलि डिफारेन्समोन आंनि एकाडेमिक लाइना बिदि बबेबा हटेल मेनेजमेन्ट बा मोनसे रेस्टुरेन्ट सालायनाय नैबे लाइनजों आं खाराखैमोन आंनि क्वालिफिकेसना जाहैबाय आङो आसाम इउनिभार्सिटि सिलचरनिफ्राय आं मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै फैनाय मास्टार डिग्रि कमप्लिट खालामखांनायनि उनाव जिहेतु आंने बे लाइनजोंनो नंखाया बेनिफ्राय आङो टिचिं लाइनाव हाबबाय डाइरेक्ट जिहेतु आं मास्टार डिग्रि खालामदों टिचिं खालामनो होननानैनो ओमफ्राय टिचिं लाइनाव हाबनानै उनावहाय जेब्लानाखि बे रिजर्टआ कमप्लिटलि लुखांजायो अब्ला बे अनारा जोंनिनो काजिन ब्रादार जानायखाय नङा होमबा काजिन ब्रादार जानायखाय मा जाबाय नोंखौ बे रिजर्टखौ सालायलांनो थाखाय नांसिगौ होननानै इनफरमेसनखौ होनायलाय आङो ब्रादारनि जे इनफरमेसन होनाय बेखौहाय आं एक्सेप्ट खालामनानै बेयाव फैदों आरो न'खरनिबो जाबाय आरो गथायनायनिफ्राय गावनि न'खरनि मोनसे सालायनाया बे फिउचारखौबो हाबाय आरो आंहा मोनसे उइलिंनेस दंखायोमोन नालाय माने आङो आलासि सिबिनो जोबोद मोजां मोनो दा बे रिजर्टनि थ्रुयै जुदि आं माबा मोनसे बेवहाय रिजर्टआवहाय खामानि मोनोब्ला आं अनेकथा गुबुन गुबुन जायगानि गिदिर गिदिर आलासि जायफ्रानाखि स्कित्त गुनि गियानि बिथांमोनखौ आङो सिबिनो मोनगोन जिहेतु आङो बिराद इन्टारेस्टेड आलासि सिबिनायाव दा बे नोजोरखौ लानानै जुदिअबा आंनि फरायनाय लिरनाय क्वालिफिकेसनफ्रा बे हटेल मेनेजमेन्ट बा रिजर्ट सालायनायनि माबाजोंहाय टटेलि डिफारेन्सब्लाबो आं बेखौ एक्सेप्ट खालामनानै बाव फैदों आरो जोबोद गोजोनथाव दा नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ पइन्टखौ मोनना जोबोद गोजोन नंगौ आलासि सिबिनाया जोंनि थाखाय मोनसे गेदेर जाय मानाव बे गुड मेनारा दं बेखौ इसोराबो जोबोर हामजायो मानोना गोथार बाइबेलाबो जेरै बुंदों नोंसोरो आलासि सान जायफ्रा सोरबा सुबुंखौ आलासि महरै नाजावो इसोरखौनो नाजावनाय बेनिखायनो खाथिनि एबा गोजाननि गासै सुबुंखौबो नोङो गावखौ जेरै अनोब्ला गुबुन खाथिनि एबा गोजानखौबो आलासि बायदि नाजावोब्ला बे नाजावनायजों लोगोसे गेदेर इसोरनि अननायाबो नोंहा बोरा फैगोन दा बेनिखायनो दा बियादाय प्रफेसन आं सोंबा बुंबाय दा नोंथाङा
गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैनाय आलासिफोरखौबो लोगो मोनोना आच्चा बे गुबुन गुबुन हादरनिफ्राय आलासि फैनायखौ मा हिसाबै नाजावनानै बे हटेलखौ लाबोबाय नामा बिनि सोमोन्दै गुबुन हादरनिफ्राय दावबायारिफ्रा बे नेसनेल पार्कआव फैनायाव बिनि सोमोन्दै माबा लोब्बा लाफानानै आरो बे हटेलाव थाफैनाय माबा लोब्बा लाफानानै माबा बुंनो हायोब्ला एसे आङो जिहेतु बे ओनसोलनि रायमना नेसनेल पार्कनि जे मोनसेल' ससाइटि रायमना गडलांगुर इक' टुरिजम ससाइटि आं बे ससाइटिखौ रिप्रेजेन्ट खालामनानै जेसेबांखि आलासि फैया मानो आं बिथांमोनखौ बर'नि मोनसे ट्रेडिसनेल आर'नाइखौ गानहोना बिथांमोनखौ आं बरायो आरो बेजों लोगोसे जेब्लायबो आंना मोनसे कानेक्सन दं जेसेबांनाखि हम स्टेजफोर दं रेजर्टफोर दं जेब्लायबो बिसोरबो गावसिनियाव डाइरेक्ट फैयोब्ला बिसोर आंनावहाय खौरांखौ हरो जे बेबादि हादरनि आलासि फैदों नों एसे गाइड खालामफैदो होननानै आं फैनानै बिथांमोननि गासै सुबिदा उसुबिदाफोरखौ खोनासंनानै बिथांमोना मा इन्टारेस्टनि थाखाय फैदों बिथांमोननि पारपसफोरखौ मिथिनानै बिसोरनो बेबादि गाइड खालामो जाहाथे बिसोरो गावसिनि फैनायनि पारपसखौ बिसोरो फुलफिल खालामलांनो हायो आरो सेटिसफाइड जानानै जेन थाङो बे थांखिखौ लानानै आङो आरो लोगोसे जे ओनसोलाव फैनाय साफ्रोमबो आलासिया जे निरासा जानानै थांफिना गोजोनलाङो साफ्रोमनोबो बे सेटिसफेक्सन होनो थाखायहाय आङो बे ओनसोलनि जानानै बयखौबो आङो नाजावनाय जायो आरो दैदेननाय जायो आरो सहाय होनाय जायो जोबोर मोजां मानोना जोङो मोजां बेबहारजों मोजां आखुथायजों जुदि बिसोरखौ नाजावोब्ला बिसोरबो जोबोर गोजोननाय मोननानै सेटिसफाइड जानानै गुबुन हादोरावबो जोंनि मुंफोरखौ आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे ट्रेडिसनेल आर'नाइफोरखौ मोनलांनायाव बिसोरनि गोसोआवबो जोबोर आरो सारा बुहुमाव गुबुन हादरावबो बे गोसारहैनाय जाबाय बेनिखायनो दिनै बे जायगायाव रिसर्ट खुलिनायजों लोगोसे गुबुन हादरनि आलासिफोरखौ नाजावनायाव रां खामायनायजोंल' नङा गोबांथार बिसोरखौ सिबिनाय बायदि जादों आरो बिथांमोनखौ मोजां आदरै दाव दाव खालामनायाव बिसोरबो गोजोननायखौ मोनगोन आरो बिसोर आलासियाथ' बे मैया फैबाय थांबाय बेल' नङा फैबाय थागोन बेनिखायनो जों आसा खालामो नोंथांमोना बे ओनसोलनि जानानै आरो बे रिसर्टनि नों सासे मोजांथार मेनेजार जानानै जाहाथे गोजाननि एबा खाथिनि मानसिखौबो नों गावखौ जेरै अनो नों गावखौ जेरै जों बयबो अनोब्ला गावखौ मोजांब्लाबो गाज्रिबो जों अनो बयखौबो समानै अनोब्ला आरो इसोरनि गेदेर ब्लेसिं मोनगोन आरो गोबां मानसिफ्रा नोंनि सायाव मोजां अननाय आरो मोजांथार नोंथांनि मोजां एक्टिभिटिस बेफोरखौ नुनानै जोबोर हामजानाय मोनगोन बाख्नायबाय थागोन आरो नोंथांनि मुङा थैनायनि उनावबो थालांगोन बेखौनो आङो जोबनायाव माखासे बे फरेनार्सनिफ्राय फैनाय फट'फोर भिडिअफोर बहाबा फट'फोर दङ नामा थालांबाय नोंसिनाव माबा आलायनायफोर ओरैनोथ' जोङो फट' बुखानानै जोङो आलायनानै दोनाखै खिन्थु जेसेबांनाखि जोंनाव फरेनार्सफोर फैबाय बिसोरजों जोङो फट' लानानै जोङो जोंनि फेसबुक पेजावसो जोङो फेसबुकफोर दं आरो शेयारिं खालामदों आरो माखासे खायसे वालफोर दोनो नालाय बेबायदि गैथ'आ आरो बेखौ जों खालामथ'वाखै खालामगोन आस्ते लोगो लोगो खायसे मालाय फट' खालामना नुलाङो अब्ला बिसोरबो नुयो नालाय आंनि फट' दङ खायसे बे फनो खोन्थालांबाय एबा माखासे नै गुबुन हादरनिफ्रायबो फैनाय मानसिफोर दं गावसोरनो नुनानै खेबनानै लानानै बिसोरबो खोन्थाहैयो आरो दा अब्ला जोबोर गोजोननाय मोनबाय जोङो दा आरो गुबुनावबो थांबावगोन बेखायनो दा हाजासे नोंखौ गोजोननाय थाबाय आङो बे ज्योति प्राइम मिनिस्टार चेनेलनिफ्राय आंनि नामाथ' दैमालु बर' नार्जारि आं अदालगुरिनि एक्सुवेलि आंनि जायगाया बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट दतमानिमोन दा आङो जेब्ला शिलंआव थिय'लजिखौ फोजोबनानै दा बेनिफ्राय आंथ' फ्राय बुंनो थाङोब्ला नेसनेल इन्टारनेसनेल आंबो बे इसोरनि खामानिखौ प्रिसिं खालामग्रा आङो बे हिसाबै दा अब्ला आं नोंथांनि थाखायबो आर'ज खालामगोन आरो बे रिसर्टनि थाखायबो इसोरनावबो गथायगोन सिगाङावनो जोङो बाइबेलाव लिरनाय दं मानो सिगां बिसोर सोरगोनिखौ नागिर बिनि उनाव मा नांगौ गासैखौबो होदेरनाय जागोन जेरै माथाइनि 6:33 फरायनाय सिगां सोरगोनिखौ नागिर बिनि धोरोमखौ नागिर अब्ला गासैबो नांगौ मोननायखौ इसोरा होदेरगोन बेनिखायनो इसोरनि बोरा सिगां ओंखायनो दा आंनि थाखाय बिगोन आर'ज खालामगोन आरो नोंथांनि बिगोमानि थाखायबो दे हामबायसै अब्ला बे ज्योति प्राइमनिफ्राय गोजोननायखौ हरबाय गोजोन्थों दे